नायबानो जाबाय लोगोफोर नोगोद मानसि दिनै मानसिफ्रा ओरै उन्दु उन्दु दंजोबो ओरै नायबानो जाबाय लोगोफोर आंना केमेराया बारा हाइ क्वालिटिनि नङा लोगोफोर एसे माबाफोरखौ एमबिफोरखौ एसे माबायाव मोजाङाव होना नायबानो जाबाय आरो ना इउटुबावबो बेबायदि ओरैजायबो फरेनार सासे दङ थाबायगासिनो मालाय बोरायजों गावनि बोरायजों अच्छा नहीं आया सरिया उल्टा है ना बाद में करेगा हाँ माबा माबि बुंलायलाङो बुजिलायलाङा हिन्दीयाव बारा माबा नङा स्मार्ट नङा लोगोफोर बुंना लाखायो आरोना दोनैनो लोगोफ्रा एसे फट'सो लाग्रोबाय थाबाय आं एसे सिख्लाफोरखौ देखायनो नागिरदोंमोन साफा साफा सिख्लाफोरखौ